लाजिया इसोरो मोगथाङाव भिडिअ लानायखौसो लाजिदों हिर'इन गोजासो हिर'इन बारा देखायबाय थाला बोरैबाफोर नोजोर नांलाबायगोन मानसिफ्रा हेलौ लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टु माय इउटुब चेनेल आं चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावनाय जाबाय नै मा अबस्था जानानै दं आङो जि खानानै दंलायलायो आरोना खर'आव बिराद खर' सादों आंना गगा मोननायजोंनो बिराद खर' सादों ओमफ्राय गुदुं गुदुं लोमजादोंबो आरोना बोरैबा मोदोमखौ गुदुं गुदुं गोजांहां गरमहां मोनजोबदों ओमफ्राय मुलि जाबाबो हामाखै बेयो मानो जादों होनबा मैयायो जोंनियाहाय इउटुबार मिटाप जादोंमोन आरोना गगामुगावहाय बेयाव थांदोंमोन जोङो ओमफ्राय बे मिटाप जानाय सिङावहाय कम्पानि हल सिङावहाय माने एसि होदों आरोना एसि होनायखाय ओमफ्राय थान्दा नालाय ओमफ्रायो जोंहा नै मा अबस्था जाखो गगा मोनजोबलायबाय हुदाथ' गैया नालाय जोंहा एसि सिङाव थानाय ओरैनो गोबाय देरायाव थानायसो हुदा दङ बिदि एसि सिङावथ' थानाय हुदा गैया ओमफ्राय मा जाखो नै एसिनि मजाखौ लानाया एसि सिङाव हाबनानै थाबाय थानाया माबायदि जाखो ओमफ्राय मैयानो गारि सायावनो लोमजाबोखादों आरोना जोङो सासे लोगोबो दंमोन सासे लोगोआबो सब गगा मोनजोबदों बेजों आंजों ओमफ्राय फैनानै फार्मासियाव मुलि लाफैलायबाय आरोना खर' सागानायनि थेवबो हामासै ओमफ्य दिनै बांसिनसो मोनबाय बांसिनसो गगा मोनबाय बोरैबा मोनसे ओमफ्राय मुलि जाबाबो हामाखै आङो ओमफ्राय दायो एसे स्रां मोननायनि नारेंसो जाना होनो नागिरदों आरोना गुलिमु दङ जाहानाव गुलिमु आइया बायनानै लाबोदोंमोन ओमफ्राय बेखौनो जाना होनो सानबाय आङो माने गोखैफोर जाबाथाय स्रां मोनोना खर' सानायफोरा ओंखायनो जाना होनो सानबाय आरो आं आलु गोसा लगायनानै आङो दा जानोसै एसे स्रां मोनो खोमा लुगैनाङा दै रावबो गोखै जाबाथ' लुगैखायोना ओंखायनो होनखादों आङो जानिया आङो दायो सुनानै लानोसै इयाव दोननाया दुला जाजोबनानै दङ मा होनो माने इयो गोबाव जाबायना आइया लाबोनाया आइ लाबोनानै दोनफैदोंमोन आरो ओमफ्राय जाजोबाखै दालि ओंख्रिफोरजोंसो जाबाय थानाय जादों ओमफ्राय दिनैयो थाइनै थाइथामसो जानानै होनोसै आं बेसेबां हायो जगार लाबोबाय आरोना आङो दायो जानोसै थबसि नै थबसि दै जग लाबोजोबखाबाय आङो थोरसि लाबोबाय संख्रि लाबोखाबाय गिलासबो लाबोखाबाय सामब्राम गुफुर ओमफ्राय बेखौ देना लाग्रोनोसै आङो फार्स्टआवहाय सामब्राम गुफुरजों फानलुजों सामब्राम गुफुर होनानै देबाथाय माने बरिया मोदोमो थबसिखौ एसे आखायनानै देना लानोसै आङो सिखा लाबोनो बावदों आङो सिखा लायनो दै सिखाखौ लाबोबाय लायनो थांनाया बे सिखाखौहाय बिराद मिनिदों आरोना जोङो बे सिखाखौ जोंहानि न'आव नुनानै सासे लोगोआ माने पार्टि जानो फैदोंमोन आरोना जानुवारियाव ओमफ्राय इयो गोदोना जनायना सिखाया ओमफ्राय नुनानै जि मिनिबाय बियो जोंहा आरो माखौ मिनिदों सानबाय ओमफ्राय गावनि भिडिअआवबो होनाय दं आरोना बियो बे सिखाखौ एकदमबारे गाजा नुनानैनो सिखाखौ भिडिअ लानानै जि होथारबाय आरो दा आङो सामब्राम गुफुर लेमबाय दङ सामब्राम गुफुर होनोसै एसे मोदोमनायनि लानानै देनोसै आङो माइखौ गुलिमुखौ थाइनै लेमफ्लांना लाबाय आरोना गोखासो जागोन ना मागोनथाय मिन्थिला ओमफ्रायो दासो बाथोनखौ देनो गोसोखांबाय आङो ओमफ्राय बाथोनखौ देना लानोसै बे थाइनैया एसे गोखा जाया ओमफ्राय आरो लेमदेरबावगोन आङो देग्रोनानै लानोसै थाइनैया थोनाय नङा ओमफ्राय आरो लेमदेरबावनोसै आरो आं बेखौ देखांनानै देनोसै गाहायाव आंनि थबसि देनायखौ नुनाय नंला टिं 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 देबाय थबसिनि खामानिया जोब्बाय आरोना बेखौ नांथ'ला बेखौ लेमनानै लाबावनोसै दहाय थाइनै लेमखांबायमोन ना आरो लेमबावनोसै थाइनै लेमबावनोसै आङो एकदमबारे गोथाव जाखानोसै आङो हारसिंनो मैयानि मजा लानाया दिनैसो मोनदों आरोना मैया एखेबारे लोगोफोरजों ज' इन्टारेस्ट बेरायबाय ओमफ्राय दिनै हारसिंनो नै मा अबस्था जाखो आङो न' खाथिनि सासे गथ' लेंहरनो सानदोंमोन आरोना ओमफ्राय लेंहरनाय जागोन ना जाया नायो बियो गुलिमुवा लाबोनाया गोबाव जाबायमोन ना ओमफ्राय लाबोनाया गोबाव जानायखायसो लरहायखो ना माखोथाय मिन्थिला ना बिदिनो खामोनथाय मिन्थिला आङो हारसिं होबाय थानाया हारसिं जानाय नंला बेखौ जानो लोगो मोनदेरसिगोन आङो मा होनो ओइथिंजाय सानै गथ' फैदोंमोन आरोना फैदोंमोन माने माथो हरदोंमोन ओमफ्राय आङो लेंहरदोंमोन आरो ओमफ्राय दा दिनै मोनफैनानै दङ माने फैगासिनो मोनफैयाखै ओरैजाय लामाया एसे गोलाव जायो नालाय आधा किल'मिटार संख्रि आङो जिरबाय थाला आरोना ओमफ्राय जिरबाथाय बिदैजोंनो बुंफबजोब माने नै माबायानो मा होनो इखो मा होनगोन इनि माबाखौ मा होनगोन ओइ बेखौ मा होनगोन
नारें बिगाबनो बिगाबानो ओंखाराखै आरोना ओमफ्राय बिदै गोजानो बिदै गोजा बे बिदैखौ लोंनानै दा आङो स्रां मोननायनि ओमफ्राय बेखौ आङो जिरबाय थाला ओरै अखानानै जानोसै आं ओरैजाय फोननानै बेखौसो जाग्रोबावनोसै आङो खमला बायदिसो नुदोंना खमला नङा खिन्थु गलनिमसो रावबो जायाखै नालाय खेबसेयावनो हारसिं जाबाय आङो गोखैसो गोखैसो गोदै नङा आं दहाय गोदै ना गोखै जागोन सानदों होनदोंमोन ना ओमफ्राय गोखैसो आरो गोदै नङा ओमफ्राय हाथाया मा जाखोथाय आजिखालि बिराद खैयो आरोना ना ब्रास होबाय थानायखायसो खैयो ना मायो हमनो हाला बिदै गोजा फानलुजों गोजा जाजोब्बाय बिदैयानो ओरैनोबाबो नारेंआबो गोजाखा हाथाय खैयो माथोलै एसे जानायावनो अख्लाना जाबा जाख्रुबग्राग्रा नुखादों खोमा आंखौ ओइ सानै दं आरोना इयाव सिरि जनानै नायगासिनो माने दा देखायगोन आं स्रांथ' जालायबावा मालाय सासे मुलि जादोंनो ओमफ्राय सासे दासो उन्दुना सिखारना फैदोंनो ओमफ्राय उन्दुना सिखारनानै जाबा स्रांसो मोनोना उन्दुना सिखारदोंमोनना जाबाथाय खर'फोरखौ स्रांसो मोनो जानांगौसो थाइबामोन आरोना थाइबा लेमदोंमोन आं आयौ आं गाखोफेराखैनो माने आं मायाव गाखोफेराखै होनदों ओइयाव जोंनियाव मोनसे सट दालाय फायखाना नुदों आरोना ओमफ्राय इयो माबाया गोजानाव फैनाया गथ'आनो आंनि बहुत उन्दै नालाय आनैसो जायो आंखौ ओमफ्राय इयो गाखोदोंमोन आरोना ओमफ्राय गाखोनायाव बिराद मोजां मोनदों मालाय भिउखौ फट' साफायनो लुगैसोदों खोमा ओमफ्राय गाखोनानै रिल्स बानायनो गोसो जादों खोमा जादों जामारदोंसोनो नोंहालाय नोंबोथ' गाखोखांबायना नों मोजां गाखोनो मोनाखैमोन ना गोसोबायदि नों माबाबाथाय दालायखौनो होजोबाखैमोन लहा लहासो थांजोबोमोन साबा गोजासै आरोना नै साबा गोजासै बख'नानै जाजोब्बाय आङो बिनि माबाखौ साबाखौ नारें माबाखौ दाबु ना मा होनोमोनथाय बिदै जाजोब्बाय नै ओमफ्रायो बिदै नुगोना नुवाखैथाय मिथिला आङो देखायनो बाला बिदैखौ एसे लोंनानै होनोसै आं बारा जाबाय थानायखौ देखायबाय थाला नोंसोरो लुगैजोबगोन ना दोननोसै आङो भिडिअखौ बिदैखौ एसे लोंनि र' लोंनो हानाय नङा माने उदैया एसे गरबर जागोन थांस्लाबनो हानाय नङा मन्दिराव ओंखायनो आङो लोंजोबला नारें जाखांनानै दै लोंनाङा होनो आरोना ओमफ्राय लोङाबाथाय थानो हाया ओमफ्राय लोंबाय आङो खर'आव जि खालायनानै जादों आरो गुन्जि बेदर बायदिनो जाखांबाय गासिबो नै 10ता दंमोन आरोना नै नारेंआ ओमफ्राय थाइबाल'सै थाइबाखौ आङो जाबाय ओमफ्रायो एखेबारे बिदैयासो बांसिन ओंखारो आरो र' सानै नायग्राखौ देखायनो आं देखायनो आङो र' गरम फुजोब्बाय नालाय अबस्था गैयिनो मोखां देखायलायबावा ओमफ्रायो जि लाजिसोयो माखौबा ओरैनोबाबो ओरै इदि भिडिअ लानानै देखायबाथाय सिख्लाफोरा लाजिखायोना एसेबाबो खायलें खायलें जाखायो लाजिया इसोरो मोगथाङाव भिडिअ लानायखायसो लाजिदों हिर'इन गोजासो हिर'इन बारा देखायबाय थाला बोरैबाफोर नोजोर नांलाबायगोन मानसिफोरा नोंसोर आंनि जानायखौ इसेबो लुगैयाखै आरोना ओरैबायदि नै मोजां नायबाय थाखादों ओमफ्राय नै आङो इयावनो जादों ओमफ्राय इसोरा नायलाय सानैजों जि नायबाय थादों आरो बेस्राफोर सिरि थालायनानै होदों जाखांजोब्बाय मा मा जानांगौ मा मा मानांगौ जाखांजोब्बाय ओमफ्राय एसे गोसोखौ मोजां मोनदों आरोना नारें जानानै एखेबारे खर'खौबो एसे स्रां मोनदों गोखै जाबा एसेबाबो स्रां मोनखायोना आलु गोसा होनानै गोखै जाबा ओमफ्रायो दायो आङो भिडिअखौ फोजोबनोसै आरो बारा गोबाव लाबाय थाला सिख्ला सानैजों एसे रायलायनोसै नङाबा हारसिं गावल' रायलायबाय थायो सानगोन आंखौ दा खारफिनगारगोन आंहा ओरैनोबा लोगो फैखादों हारसिंखा हारसिं थाफिननांगोन आंहा दा ओमफ्राय आङो भिडिअखौ एसेयावनो दोनसै बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ मोजां मोनदों गोखै जानायखौ लुगैगोन ना लुगैयाखै कमेन्ट खालाम हरबानो जाबाय